हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे बे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। आङो भिडिअ लाबोयैया साननै सानथामानो जाबायमोन दे लोगो नोंथांमोन, मोनसे बेस्थ'नि थाखाय। दा बेवहाय दिनैनि आंनि भिडिअ लाबोनाया जाहैबाय, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलां, अब्ला बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दायो जोंहा नंगौ, जोंहाथ' नै दिनैहाय 2024 गोजाम बोसोर नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा दिनैहाय जोंहा जोबसै बा जोब्बायानो। जोंहा गाबोनहाय 2025 जानुवारि नङा होमबा लोगो नोंथांमोन, जोंहा बोसोर गोदान गाबोनहाय। दा बेनि थाखाय आं बोसोर गोदाननि मुङै एडभान्स बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि बे गोजाम बोसोर जोबनायजों लोगोसे गाबोननि गोदान बोसोर 2025 जानुवारि बेखौ बरायहोनायजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायबानो जाबाय। दा बेनो लोगो नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअआ। दा जोंहा 2025 नङा होमबा लोगोफोर, जोंहा बेवहाय बिटिसि इलेक्सनाथ' जोंहा बारा गोबाव गैलियानो। दा बेवहाय जोंहा बिटिसि इलेक्सन जानो फैगोन 2025 बेवहाय। दा जोंहा बेयाव बिटिसि इलेक्सनाव सोर देरहागोन, सोर सरकार दागोन, सोर गोदान सरकार फैगोन, बा बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जायानो दाफिनगोन ना जोंहा गुबुन राजनितिक दोलोआ दागोन, दा जोंहा बेनि जेबो मोजां जोङो डिटेल्स जोङो मिथियाखै बा दानो बुंनो हाथ'वा। दा बेवहाय जोंहा थेवब्लाबो जोंहा जोंनि बिटिसिनि माखासे लिडारफोर गुबुन गुबुन जायखिजाया राजनितिक दोलोआव थाया मानो, इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा, दा जोंहा बेवहाय सोरजोंहाय सासन खालामजादों होनोब्ला जोंहा हेमन्त बिश्व शर्मा नङा होमबा लोगो नोंथांमोन। जोंहा गोबांथार दिनै बर' रायजो राजाया बुङो सोरबा सोरबा, बेवहाय जोंहा हेमन्त बिश्व शर्मानि कब्जायावसो दंबायदि जोंनि बे बिटिसिनि दा बिटिआर हालामा आरोखि ना। दा दिनैहाय जोंहा हेमन्त बिश्व शर्माया जानो थिनब्लानो जानांगौ बा खारनो थिनब्लानो खारनांगौ, सिखारनो थिनब्लानो सिखारनांगौ। दा जोंहा बेबायदि अबस्थायाव जानानै दं। बे बाथ्राया आं बुंनाय नङा दे लोगो नोंथांमोन, जोंहा नैबे दानि गोदान राजनितिक दोलोनि पिआरपि पाब्लिक रिलेसन पार्टि, जोंहा बिनि आफादगिरि जोंहा रन्जय कुमार ब्रह्म, बे बिथाङा जोंहा बुंना होदों दे, नोंथांमोना ससे खोनासंना लाबानो जाबाय। जोंहा बे रन्जय कुमार ब्रह्म पिआरपिनि प्रेसिडेन्ट, बे आफादगिरिया जोंहा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय बे आंनि भिडिअनि गेजेरजों। आरो आं नुनो मोनदों जे हाग्रामाबो बेनो दुर्बलता आरो प्रमदआबो बेनो दुर्बलता। बिथांमोना हेमन्त बिश्व शर्मा जिखौ बुङो गिनानै बिसोरो इन्टारनेलि मावो आरो हेमन्त बिश्व शर्मा बारगाय जे फंसे बुंनो हाया। आरो हेमन्त बिश्व शर्मा सिखार होनबा सिखारनांगौ, खार होनबा खारनांगौ, जा होनबा जानांगौ, बेबायदि खेत्र आरोखि। दा गतिके आं सानो दा आथिखालनि मुगायाव जे बेफोरबायदि लिडारफ्रा जुदि उइक देखायोबा होमबा पाब्लिकआ मा जागोन, जोंनि बर' माहारिनि थासारिया बेफोरखौ साननांगौ आरोखि। दायोथ' नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा लोगोफोर, जोंहा बे पिआरपि पाब्लिक रिलेसन पार्टिनि जोंहा आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा मा बुंदों। दा जोंहा बिपिएफनि आरो इउपिपिएलनि प्रमद आरो जोंहा हाग्रामा बे सानैखौहाय जोंहा बुंदों हेमन्त बिश्व शर्माजोंहाय गासिबो जिनिसा फिदिंजायो होननानै। दा हेमन्त बिश्व शर्मा बुंबानो जेखौ थिनो बेखौनो मावनांगौ आरोखि ना, बेबायदि जोंहा बुंदों बे रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा। जानो थिनब्लानो जानांगौ, सिखारनो थिनब्लानो सिखारनांगौ आरो खारनो थिनब्लानो खारनांगौ। दा बे खोथाया बेसेबां सैथो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिजिरनानै नायबानो जाबाय। दा जोंहा बे रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा बुंदों हाग्रामा आरो प्रमद बर'खौहाय। दा बेवहाय खारनो थिनब्लानो खारनांगौ, जानो थिनब्लानो जानांगौ, बा सिखारनो थिनब्लानो सिखारनांगौ जाहैबाय। दा जोंहा सैथो खोथाखौनो आं बुंदों बायदि मोनदों। दिनैहाय हेमन्त बिश्व शर्माजोंनो जोंनि बर'नि लिडारफ्रा गासिबो थगायजाजोबसिगोन नामा। दा बेबायदिखौ जोङो नुहुरो नैबे रन्जय कुमार ब्रह्म बिथां बुंनाय बायदिखौ नायोब्ला ना। दा नोंथांमोना बे रन्जय कुमार ब्रह्म बे बिथां बुंनायखौ नोंथांमोना मा सानो, कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। सैथो ना नंखाय, बेसेबां सैथो नोंथांमोना बिजिरना नायबानो जाबाय। बे जोंहा पिआरपिनि पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बुंनाय बिथाङा बेसेबां सैथो। दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय।